बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों 13 साननि थाखाय बेसेन नाङालासे जोलुर फोरोंथाय बादा खुंफुंदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों दिनै चिरां सान्थिपुर दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय 13 बोसोर बैसोनि गाहायाव थानाय गोबां जोलुर गेलेनो मोजां मोनग्रा गथ'साफोरखौ लानानै सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेसेन नाङालासे जोलुर फोरोंथाय मावबादा एबा फुटबल कचिं हाबाफारि लानाय जादों। दिनै जोङो सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि मावथांखि बे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय बे मावथांखिजों बिथा खालामनानै जोङो जे दानि उन्दै उन्दै गथ'फोर जेनाखि 13 बोसोरनि सिङाव थानाय गथ'फोर बेखौहाय जोङो नोजोर बोनानै मोनसे गेलेनायनि बिथिङाव माबोरै जौगालांहोनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो 13 साननि थाखाय सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा ओनसोलनि सिङाव थानाय गथ'फोरखौ लानानै मोनसे फ्रि फुटबलनि कचिं केम्प बेखौ खालामनाय जादों। बेयो दिनै जागायदों। बिथांमोननि गारजेनफोरखौ मा खावलायनो सानो नोंथाङा? आङो नैबेनि गेजेरजों बेखौनो खावलायहरनो सानदों जे जाहाथे जोंनि बे ओनसोलाव थानाय माखासे गारजेनफोरा जाहाथे गावनि गथ'फोरखौ आरो ओनसोलनि गथ'फोरखौहाय माबे दिगजों लाङोब्ला मोजां जागोन, समाजाव बिसोरखौ जों माबोरैहाय मोनसे मोजां दिगजों लांगोन आरो दानि बे सोलिफुनाय माखासे उन्दै उन्दै गथ'फोरनि एन्टि ससियेल एक्टिभिटिस बेफोरनिफ्राय जों माबोरै गोजानाव लाबोनानै मोजां मोनसे ट्रेकजों लांनानै बिसोरखौ सासे ओनसोलनि सासे गोग्गो मोजां नोगोरारि जों इयुनाव माबोरै खालामनो हायो बेखौ जोंल' नङा एबसुआल' नङा साफ्रोमबो बे ओनसोलनि बिमा बिफा आरो मेलेमजिबि गासैबो बिथांमोना साननांगौ दं होननानै आं सानो आरो बेफोरबायदि हाबाफारिफोराव जोंखौ सापर्ट होनो थाखाय आङो बे ओनसोलनि गासैबो बिमा बिफा आरो मेलेमजिबि बिथांमोनखौहाय आङो खावलायहरो। आरो उन्दैसा गथ'फोरखौहाय मा खावलायहरनो सानो? माखासेफ्रा जानो हागौ फैयाखै, ओरैनो गोदाव सोराव थालाबायना दङ, मा खावलायहरनो सानो नोङो? आङो बिनि गेजेरजों बेखौनो खावलायहरनो सानो जे बियो मोनसे फ्रि कचिं केम्प, बेवहाय जायफोर गोसो दङ बिसोरनो फैनो हागोन। जानो हागौ माखासे जोंनि रिमट ओनसोलाव थानाय बा बे गोग्लैसोनाय ओनसोलाव थानाय गोबां गथ'फोरनि बिमा बिफाफ्राहाय मबाइलबो गैजाया जानो हागौ। जोङो बेखौ मोनसे फेसबुक पाब्लिसिटि होनायनि गेजेरजों खालामनाय जादों। दा बेफोरखौ नुवाखैब्ला जाहाथे गामिनि गारजेन बा जायफोर इयुथफोर बिथांमोना गामिनि गथ'फोरखौहाय बिसिम फाथायहरो, जायफ्रा गोसो दं बे उन्दैफोरखौहाय बिसिम फैहोनो थाखाय आङो आरो बेयाव बाहागो लानानै गावखौ सासे मोजां गेलेगिरि बानायनायजों लोगोसे बे ओनसोलनि सासे इयुनाव मोजां गेलेगिरि जाहैगोनखौ नोजोर बोनानै बिसिम नैबे फिल्डआवहाय ओंखारफैयो आङो बेखौ हांख्रायहरो आरो लोगोसे बे कचिं केम्पनि उद्देश्यआ जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आन्डार 13 फुटबल मेट्च खुङो। बेवहाय जोङो नैबे इउनिट लेभेलनिफ्राय आनसलिक लेभेलसिम जोङो सेलेक्सन खालामनानै लांगोन, जाहाथे बे उन्दै उन्दै गथ'फ्रा मोनसे बेसिक फुटबलनि माखासे गियानफोरखौ मोननानै बै सेलेक्सनावहाय गावखौ राफोद महरै दिन्थिसारनानै सेलेक्सन जानानै डिस्ट्रिक्ट लेभेलसिम बाहागो लाहैनो हायो। बेनो जोंनि नैबे कचिं केम्पनि मोनसे उद्देश्य। बबेयाव जागोन बेयो सेलेक्सनाहाय जिथिदुवार दख'रानि आनसलिकनि सेलेक्सना नैबे जोंनि सान्थिपुर गोजौ फरायसालिनि प्लेग्राउन्डआवनो जागोन फैगौ 5 जुलाइआवहाय।